हाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्राय आङो मोखां खिथिलायासै आंनिखो नोंखौ खोन्थिनानैनो जागायबाय आं भिडिअखौ आङो ओंखारलायासै इन्ट्र'आव माने एकदमबारे अबस्था गैया मानसिया दासो उन्दुना उनथिदो बेलासिनि सम दायो लोगोफोर ओमफ्राय नै बिथिंजा हासबेन्डआ जनानै आंनि थाखाय मा मा लेमगासिनो ओमफ्राय आंगुरा मा फुरलाला जालांखोलै दाखालिनो लाबोनाय ना आपेलाबो बेसेबा टेपा टेपाखा दालिमखौलाय थाइसे जागोन ना थाइनै जागोन थाइसेल' जागोन आं थाइनै गोजो जानो हायो नामा थाइनै मानि जानो हाया थाइसेल' जागोन अयाव दोन दालिमखौ आंगुरखौ जागोन दे आंनि आंगुरखौ थाइनैसो जागोन गोसोमखौ ओमफ्राय आरो दंबावो आंगुरा ओइयो ग्रिन कालारनि आंगुरा माथो नों जाया इखौ जाया नोंहा खोन्थादोसो आं नोंनो नों जायोबा जानो हागोन आं इखौसो जागोन गोसोमखौसो नोंनोसो बानायदों आं दे दालिमखौजो आंगुरखौजो जागोन ओमफ्राय कमलाखौ दा दसे थाना जागोन आपेलखौलाय आपेलखौ आपेलाबो टेक्रेब टेक्रेब माइसा माबायसाबाबो नुनायाव असाइसबाबो ओमफ्राय जानायाव गोथावथार गोदैथार जायाखैथ' नोङो दे ओंखायनो मा मिथियाखै माखौ जागोन नोङो आंनो दालिम जागोन आंगुर जागोन मोननैल' ओमफ्राय मानोथो नोंलाय लाबसो दं दायो दसे उनाव जागोन कमलाखौ माबाना सुदो इलाय दै लाबखादो सं दैया मोजां इयो दैया सुदो होमबालाय आंगुरखौ जानि बारा बुरजा नङा थाइनैसोल' ओमफ्राय दालिमखौ जागोन इखौसो मावखुमा फैबाय दङ नोङो दे जानो बादो होनबाबो ओमफ्राय माबा दालिमखौबो लेमना जानो रोङा लेमना जानो रोङा थायो नालाय आं लेमनो बायोहाय दालिमखौ माबा एकदमबारे रोसि गजोबो आं इदि थख' थख' हानो रोंमारा थख' थख' जामारा आंनिया हानाया रोसिया गलांजोबो ओमफ्राय गस्लायाव आथा नांलायलाङो ओमफ्राय जै नांबाय आथाया खारनो नागिरा देहाय दालिमनिया नाय थाइसे जानो नायनो आंगुर गोसोम बारा एसे गोदैथारबो नङा ओमफ्राय माबाबो नङा आपेलासो मार गोदै दे लेमबाय था नोङो लेमखांबा दा जागोन आं माबा भिडिअ एडिटिं खालामनि दे नों बानायगोन दे होमबालाय आं आजादियानो आजादि होमबा बेखौ लेमखांनानै होमबा बानायबाय था दायो ना दे लेमग्रो नोंबो जा आं एसे बुरजा जानो हाया दे कमलाखौसो संख्रि फानलु थुफ्लेनानै आंबो जागोन होनबा संख्रि फानलु थुफ्लेबा आंबो जागोन दुन्दिया होनानै जागोन आं नों गोथाव जागोन नङा आं दा जाया दायो जागोन होनदां माने दालिम जानानै लोगो लोगो जाथ'ला माने दायो दसे उनाव जागोन होन्दोंमोन आरो आङो ओमफ्राय नों संख्रि फानलु होनानै थुफ्लेबा गोथावनो ओमफ्राय आंबो जानो लुगैयोना दसे थानानै जाब्रा नोंबो दायो दे सान्दुङाव आराम जना जानोसै सानैजों जादो लेमखांबाय आं थेंक इउ आंगुरा आङो माबा मा होनलायो आंगुरानो इयाव दा बेलासिनि उन्दुना सिखारनानै मोखां सुवाखै आरो ओंखायनोथ' बोरैबा मोनना लाबाय दङ ओमफ्राय भिडिअ ओंखारलायाखैमोन आं ओमफ्राय लाना होबाय आंगुरखौ आं बारा जानो हानाय नङालै आपेलानो इनाय गोदैखाना बिगुरखौ लेमनांगौमोन फिसा फिसा आरो दा ओंखाम खैब्रेबाथाय इसे जानो हागोन गोदैथार नोंबो जाग्रो नों आंगुरा माइसा आं जायाखैना जानाय नायनि खैरोमलै गोदैद्रायबो नङा माबाबो नङा ओंखाम खैयाखै दहायसो जादों बेसेबा गोथावनो मोनायाव जानो हायाना आरो सानसेखौनो जायाखै ओंखामखौ आङो मोनायाव जानो हाया नोङो दायो जाखा मोनायाव जायाना नोङो गोबानाया
फोराव